Boro Fwra Jamba goजा एसे जाहोबानो लोंहोबानो फुस्लायनो हायो होननानै गुबुन हारिनि मानसिफ्रा सानो दा बेखायनो नाय दा पलिटिकल पार्टिफ्रा जा केम्पेनिं खालामगासिनो दं बेवहाय गुबुन हारिनि गामियाव हाबोबा मन्दिर लुना होदों क्लाब न' लुना होदों लाइब्रेरिफोर लुना होदों आरो बायदि बायदि माने डेभेलपमेन्टनि नामाव फान्ड माखासे होबोदों दा जोंनि बर'फोरनि गामियाव हाबोबा खालि अमाल' दानना जाहोयो गिबियावनो लोगोफोर नोंथांमोनखौ आरो आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर थ' लोगोफोर दायो नोंथांमोना आथिखालनि जुगाव जिहेतु सोलिबाय थानाय ससियेल मिडियानि दुंहाव थासारिखौ मिन्थिखायो मा कारननि थाखाय जाबोगासिनो दङ 2025 मायथाइयावहाय जिहेतु जानो गोनां एसेम्ब्लि इलेक्सन सेप्तेम्बर दानावहाय फैगासिनो दङ आरो दान मोनसेबो गैलियाहाय नोंथांमोना अलरेडि मिन्थिखायो मा कारननि थाखाय सोरनि थाखाय आरो बबे बबे हान्जाया दिनै गावनि दोलोखौ लानानै दौहोखौ सोमजिहोगासिनो दङ आरो गावजों गाव खेंफोरथिखौ होलायगासिनो दङ नङा होमब्ला लोगोफोर थ' बेखौ लानानै दिनै नैबे सासे ब्रादाराहाय ओरैबायदि मोनसे बाथ्राखौ नोंथांमोननि सेरावहाय बिबुंथिनि गेजेरजों फोरमायहोलांदो बा थारैनो बेसेबां सैथो नोंथांमोना बे ब्रादारनि बाथ्राखौ खोनासंलां खुगानिफ्राय बिथाङा गुवारै नोंथांमोननि सेरावहाय फोरमायलांदों आथिखालनि जुगाव मा बायदि राहाजों सोलियोब्ला जोंनि बर' हारिया खौसे जालांगोन बेजोंनो आरो बबे दोलोखौ सायख'योब्ला जोंनि समाजाहाय जोंनि बर' हारिया जोंनि माहारिया जोंनि धोरोमा जोंनि जाथि संगठनाहाय खौसे जागोन बे बाथ्राखौ लानानै दिनै फंनैसो बाथ्राखौ नैबे सासे ब्रादाराहाय शेयार खालामदों थ' जेना जा बिदिब्ला नोंथांमोना बे आदाया बुंनाय बा ब्रादारा बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोना जोबजासिम खोनासंला अब्लासो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर खोनासंलांदो बिदि Boro Fwra Jamba goजा एसे जाहोबानो लोंहोबानो फुस्लायनो हायो होननानै गुबुन हारिनि मानसिफ्रा सानो दा बेखायनो नाय दा पलिटिकल पार्टिफ्रा जा केम्पेनिं खालामगासिनो दं बेवहाय गुबुन हारिनि गामियाव हाबोबा मन्दिर लुना होदों क्लाब न' लुना होदों लाइब्रेरिफोर लुना होदों आरो बायदि बायदि माने डेभेलपमेन्टनि नामाव फान्ड माखासे होबोदों दा जोंनि बर'फोरनि गामियाव हाबोबा खालि अमाल' दानना जाहोयो मानो होनबा बिसोर मिथिखायो 100-200 फैसा राननो हाबानो अमा बेदर दरनैसो जाहोबानो माने फुस्लायजोबनो हागोन बिसोर जोंनो भट होगोन होननानै दा बेखायनो बेबायदिनो खालामगासिनो दं आरो बिसोर दा जाबायदि बाथ्राफोर बुंबाय थादों जोंनि BTCनि थाखाय खामानि मावगोन बर'फोरनि थाखाय खामानि मावगोन होननानै जाय हारिया जाय मानसिफोरा जोंनि बर'नि स्ट्रागलखौ मिथिया जोंनि बर'नि हिस्टरिखौ मोजां मिथिया जाय हारिया बर'खौ मोनसे समाव नायनो बायोमोन मोनसे समाव मुगैयोमोन आरो दाबो मुगैयो दाबो नायनो बाखायो खिन्थु बिसोरो दा दिन्थिनो हाया खिन्थु बैफोरबायदि हारिनि मानसिफ्रा जोंनि हारिनि थाखाय खामानि मावगोन होनना सानो नामा आरो बोरैबा BJP पार्टिया जुदि देरहायोबा जोंनि बर' हारियाथ' धंस जाखाबाय BTCआबो धंस जाखाबाय आरो हाजार हाजार सुबुंफोरा जाय फरेस्ट रिजार्भनि हायाव दं बा सरकारि हाफोराव दं बिसोरखौबोथ' दिखांजोबखागोन बे सिउरखा आरो हानि बेलायाव हिमन्त बिश्व शर्माया बिराद रेकर्डा गाज्रि दा बबेबा कम्पानिनि नामावनो 30,000 बिगा हा 20,000 बिगा हा फाननाय रेकर्ड दं गावनि गथ' गथायनि नामाव खालामना होनाय हिन्जावनि नामाव खालामना होनाय बा रिलेटिभफोरनि नामाव हा दखल खालामना होनाय बेबायदि बिराद रेकर्डा गाज्रि माने बिनि बे मानसिया जुदि जोंनि BTCआव जुदि देरहाना फैयोबा जोंनि BTCखौबो बेबायदि हालोद खालामना नोंथांमोना सानो नामा BTCनि हाखौ दखल खालामना नोंथांमोना सानो नामा दा नाय बर' आइजोफोरखौबो माबायदि थगायनो नाजाबाय थादों दा माने BJP सरकारनो फायाबानो अरुणोदय स्किम मोननाय नङानो बिसोरल'सो होनो हागोननो माने बे बाथ्राखौ क्लियार जाना थानांगौ आरोना जोंनि BTCआव BJP सरकार फायबाबो मोनगोन फायाबाबो मोनगोन माने बे BJP सरकारा जोंनि BTCआव फायबासो मोनथारगोन बेबायदि बाथ्रा नङा माने बाथ्राया बेनो नोंथाङा जायखि पार्टियाव गिदिङा मानो भटखौ जेन जोंनि रिजिनेल पार्टिफोरनाव जेन होयो 100-200नि थाखाय बा दरनै दरथाम बेदरनि थाखाय जेन थगायजाया मानो होनबा बे दरनै दरथाम बेदरजों जोंनि जिउखौ दालांनो हाया जोंनि फिउचारखौ जों थि खालामनो हानाय नङा जुदि सोरबा सानो गावनि जिउखौ 100-200 दालांनो हागोन दरनै दरथाम बेदरजोंनो जालांबाय थानो हागोन होननानै अब्ला बेखौथ' आं बुंनांगौ जेबो गैया बाखि नोंथांमोननि गोसोसै आरो थ' लोगोफोर बेनोमोन निस्सय भिडिअआ नोंथांमोना जोबजासिम खोनासंलांदोंबा थारैनो मोन्थिखाबाय बिथां ब्रादाराहाय जोंनि हारिखौ लानानै बा जाथि धोरोमखौ लानानैहाय बिथाङा दिनै जोंनि गेजेरावहाय फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामबाय जिहेतु फैबाय थानाय एसेम्ब्लि इलेक्सननि बा इलेक्सनखौ लानानै जिहेतु दावराव सोमजिगासिनो दङ बेनि सोमोन्दै लानानै दिनै जोंनि हारियाव बोरैहाय थायोब्ला मा राहाखौ लाबोयोब्ला खौसे जागोन बेबायदि बाथ्राखौ बिथाङा थारैनो बुंलांदो निस्सय नोंगौ जोंनि बर' सुबुंफ्रा थाइसे थाइनै गरसे गरनैनि थाखायनो एसेबां दावराव जायो माने गावजों गाव नायलायनो हायै न'खर गंसेनि सुबुंफोरानो एना एनि जालायनाय बेफोरबायदि बाथ्राया दिनै जोंनि जुगावहाय जोंनि न'खरावहाय सोमजिनाया बांनायनि सायाव बांद्रायनो हमलांबाय आरोना लोगोफोर गुबुन हारिनि गुबुन जाथिनि माहारिफोरखौ नायोब्ला दिनै ज' लोब लोब फैनायखौ जों नुसै आरोना लोगो मात्र मोनसे बाथ्रा जोंनि बर' माहारिया मोनसे नङा मोननै नङा मोनथाम मोनब्रै दोलोखौहाय सोमजिहोनानै दिनै गावजों गाव एना एनि बेफोरबायदि जानाय जाथाया बारानिख्रुइ बारासिन जालांनो हमबाय नाथाय मा कारननि थाखाय बिथांमोना दिनैनि जुगाव बेफोरबायदि बाथ्राखौहाय बेफोरबायदि सान्थौखौहाय गावनि गोसोआव लानानै बेफोरबायदि जादों आरोना लोगोफोर माने जोंनि जिहेथु गिदिर गोलाव गोरों गोरा सुबुंफोरानो दिनैनि जुगाव बेफोरबायदि
थासारिखौ सोमजिहोबाय थायोब्ला जिहेतु फैबाय थानाय इयुन जेनेरेसननि उन्दै लाइमोन गथ'साफोरा मा राहाखौ लानानै गावनि फिउचारनि लामाखौ दालांगोन नोंथांमोना मानो सानो रोङासै आरोना लोगोफोर ओरैबायदि मोनसे माने बबे लामाथिं थाङोब्ला जोंनि बर'आ खौसे जागोन जोंनि बर' माहारिया खौसे जागोन सान्थियै फैगोन बेखौ माने दिनैनि जुगाव साननाय गैलिया आरोना लोगोफोर दिनै रां मोननांगौ गाबोन जों जानांगौ समनिया जों उरायनांगौ बेफोरबायदि बाथ्राखौ बांसिन माने गावनि सार्थखौल' साननायनि बाथ्राया बांसिन फैबाय आरोना आथिखालनि जुगाव मानसिफोरनि माहारिफोरनि गेजेरावहाय थ' जियानो जा लोगोफोर बेनि गेजेराव आरो आं बांद्राय बाथ्राखौ बुंनानै भिडिअखौ फोलावलायासै अलरेडि नोंथांमोना आंनिख्रुइबो बांसिन गुनि गियानि गोनां सुबुंखा रोंखा राखा सुबुंखा नङाब्ला लोगोफोर बेनि गेजेराव आरो आं बांद्राय बुङोब्ला नोंथांमोना फिन आंखौबो बुंनो हागौ बबेनिथ' एसेबां एक्सपार्ट मानसि फैनो हागौ होननानै आरोना लोगोफोराव थ' जियानो जा बांद्रायखौ बुंलासै आङो बुंनानै भिडिअखौ फोलावलिया नोंथांमोननि सेरावहाय बे मोनसे भिडिअखौ लाबोनायाव आंनि माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला आं नोंथांमोननि सेरावहाय बयनियावबो आंनि निमाहा बिबाय बेजोंनो नोंथांमोना बे चेनेलावहाय गोदानब्ला आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला भिडिअखौहाय शेयार खालाम हाजासिम आरो लाइक कमेन्ट खालामबावना होबानो जाबाय आरो जोबथारनाया मोनसेल' रिकुवेस्ट लोगोफोर बै खनायाव थानाय बेल आइकनखौ नोंथांमोना दाबायना हो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदिनो गोदान भिडिअ होयोब्ला गिबि नोंथांमोननियावहाय नटिफिकेसना सहैनाय बायदि स' थेंक इउ स' माच लोगोफोर नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय